बिटिआरनि गुबुन बियाबफोराव खुंनाय बायदिनो 9 नं बनरगाव बियाबावबो खुंफुंबाय मुलाम्फागिरिफोरजों लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि। सरकारनि बिथांखिफोरखौ मोनफुंनाय आरो बेखौ मोननो थांनायाव मुलाम्फागिरिफोरा जाहाथे जेंनाजों भुगिनाङा, लोगोसेनो सरकारि बिथांखिफोरखौ मोनफुंनो थांनायाव मुलाम्फागिरिफोरा आखा-फाखा रोंगौथि थायो बेखौ मिथिहोनो बिटिआरनि गं 40 बियाबफोराव मुलाम्फागिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय हाबाफारिखौ बिटिआरनि खुंथाया मावफुंगासिनो दं। बेबायदिनो दिनैबो 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय आप्लागाव गेलेग्रा फोथाराव 9 नं बनरगाव बियाबनि सिंनि मुलाम्फागिरिफोरखौ लानानै सावरायलायनाय आरो बिसोरजों समाज रांखान्थियारिनि सायाव सावरायनाय हाबाफारि लायो। रोजा मुलाम्फागिरिफोरनि बाहागो लानायजों बनरगावनि आप्लागावआव खुंजानाय बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीमोनजों लोगोसे गुबुन दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। हाबाफारियाव बनरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि टिसिएलसिसिनि मासिगिरि रबिराम ब्रह्मआ मा फोरमायदों फै बे समाव आबुङै मिथिना लानि। बेनिफिसियारिफोरखौ लानानै दिनै बेयाव बेनिफिसियारि मिट हाबाफारि होदों। बे समाव मा फोरमायगोन? दिनैनि बेनिफिसियारिफोरखौ लानानै जा मेल जाबाय, बे मेला साक्सेस जाबाय होननानै आं सानो। मानोना दिनैनि समाव गायनाय फुनाया सोलिदोंबाबो रोजा जोंनि सापर्टारफ्रा बाहागो लादों। मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बाहागो लानाय जादों। दा बेखौ नुनानै आङो बनरगावनि टिसिएलसिसिनि चेयारमेन हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जोंनि गाहाय आलासि प्रमद बर' साराबो गोजोननायखौ फोरमायदों। एसे गायनाय फुनायखौ लानानै एसे प्रब्लेम जागोन नामा साननाय जादोंमोन, नाथाय रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय एक्सुवेलि सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया लासै जाबाय थादोंबो, डेभेलपमेन्टखौ लुबैदों आरो खोब जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जा मोनसे बिटिआर सरकार दं बिनि सायाव मोनसे फोथायनाय आरो माबानाया बे दावगानाय बेखौ नुनानै जे फोथायनाया फैदों। बेखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा स्पन्टेनियासलि गावनो गाव रायजो राजाफ्रा बाहागो लादों। आङो सानो बे बाहागो लानाया जोंनि बनरगाव समस्तिनि थाखाय मोनसे सिनथम बियो। जों इउपिपिएलआ बनरगाव समस्तियावहाय फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां जा बिसायख'थि जों बेवहाय गोरलैयैनो देरहागोन होननानै आं सानो। दा दिनैनि बे मेलावहाय खालि बर'ल' नङा, गुबुन हारि माहारियाबो बाहागो लादों। बेवहाय खमबाबो माने 10,000सो रायजो राजा बाहागो लादों आरो ओरैनो जोङो जों जेरै थिदों 10,000नि माने गेदारिंनि खोथा, बे गेदारिंआ दिनै जाफुंबाय होननानै सानो। बेवहाय बिभिन्न सेक्सननि जोंहा रायजो राजाबो फैदों, बयबो सेटिसफाइ जादों। बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोन्दों। सरकारि बिथांखिफोरखौ रायजो राजाफोरनिसिम माबायदि मोनफुंहोनो हादों होननानै नोंथांमोननि खुंथायखौ माबायदि मोनफुंहोदों होननानै नोंथांमोना सानो? सोरखारनि बिथांखि एबा माबाफोरखौ आसनिफोरखौ जों बनरगाव समस्ति हिसाबै जोंहा डिप्राइभ जायाखै, न' डाउट। बेवहाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय सासे इलेक्टेड प्रतिनिधि गैयैखाय जोंहा एसे उसुबिदा मालाबा जायो। नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोंहा गोबां जों आसनिफोरखौ मोननो हादों। बेवहाय नंगौ, बेवहाय बनरगाव समस्तियावहाय बिजेपिनि सासे एमसिएलए दं, नाथाय बिथाङाबो माने एमसिएलए हिसाबै गावनि खथाखौ मावदों आरो जोंहाबो जोंनि इउपिपिएलनि सापर्टार एबा मददगिरिफोरखौ जोङो जेरैबायदि जोङो नायनांगौ जों बेखौ नायनो हादों। जोंहा PMAOIG निफ्राय लानानै जेसेबां एमजेनरेगा दं आरो पिनारडि दङ, जेसेबां एस सफिटि दङ आरो बेवहाय माखासे गिदिर आसनिफोर जों बेखौ मोनबाय थादों। खोब मोजां बाथ्रा। दिनैहाय 17 बोसोराव जों जेखौ नुवाखैमोन, साराय बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गोबां आसनिखौनो मोननो हादों। बेवहाय बनरगाव हिसाबै गिदिर स्किमखौ बुंनांगौबा स्टेडियाम जादों, बेवहाय हाइ स्कुलनि मुङावहाय माने 1 कौटि जों मोन्दों, बनरगाव बाजारनि थाखाय मोन्दों, भाटगाव ओनसोलावबो जोंहा मोन्दों, गोबां जों मोन्दों। आरो दा बिर सिलागांनि मुङावहाय जे जायगा जे स्टेडियाम स्टेचु जों बेखौ मोननाय जादों। आरो बर'नि गेजेराव जे फुटबलनि राजा जायखौ होननानै बुङो बिन'द ब्रह्म, बिथांनि मुङैबो माने स्टेचु खालामनायनि थाखाय जोंहा बिटिआर सरकारा डिसिसन लाबाय आरो बेखौ फोसावबाय। बे गासैखौबो नायनानै जोंहा बनरगाव समस्तियाव जोङो डिप्राइभ जायाखै। जों जेरैबायदि डेभेलपमेन्ट मोननांगौ जों बेखौ मोनदों। आरो आं टिसिएलसिनि चेयारमेन हिसाबै जेसेबां मिथिगौ दा जोंनि रायजो राजाफ्रा सेटिसफाइड। एसे एनै
माबाया थागोन बेथ' असम्भब नङा नाथाय कम्पेरेटिभलि 17 बोसोर आरो 4.5 बोसोर बेखौ जुदि कम्पेयार खालामोबा जों अनेक खामानि मावनो हादों।